সমর্থন গাইতে মিছিল দলে দলে হিমলাইতে মিছিল দলে দলে হিমলাইতে মিছিল দলে দলে হিমলাইতে মিছিল দলে দলে হিমলাইতে हामबाय जों दिनै 10 मजलिसपुर एसेम्बली कन्स्टिट्युन्सिनि कायसे बिसि जारगरिया आबोनि आन्दाराव कायसे पारा दङ रसिराम सिपाही पारा होनो यां नवदिगानाव जों दिनै आरो कायसे रेलि खालायखा रेलि खालामनानै जे मेन इशु आबुंखा जों जतन साइमानाव जों तिब्रामाव था चिन बबाग्रानि नेतृत्वआव खोनाचिनि 1500 युथ जुबक ताइचिनि टिडब्लिउएफ मिलुयै जों दिल्ली थाङै दङ আর দিল্লি অভিযান রোগै जों তিনি किसार एवारनेस प्रग्राम खेलायगा आबुनि आगोल चिनि जे मेन इशु जे चिन जे मेन डिमान्ड चिन तिब्रा मथा एबा चिनि बुबाग्रानि ता चिन तिब्रासानि थांनानै चिन तिब्रासानि थिनांनो जों साइक्लम जे चिन मेन डिमान्ड ग्रेटार तिब्रालेण्ड जों ग्रेटार तिब्रालेण्ड जों कम्प्रोमाइज खाया गामि गामि आमसे जों ते तामको सगरिमान जे बरताको फायाको जे बरताको बुजियाको जों बर तामके एवारनेस खायतुइमा जों आपनो रोगि चिन रियेलि बस खरदै सालायका तामनि मागा जों जनो साइमानो 70 बोसोरावमै चिन तिब्रासारक बजा फायस फायका जों अमनसे तलाते कलगै मालिया जों तामको साकाते बकानाय आदिगे नासि चिन कायसेन डिमान्ड कायसेन जे इशु आ इशु तो चिन तिब्रासा मोथांजांनाय जों थानजा मांनाय थानजान बिसिनि जे चिन मेन ग्रेटार तिब्रालेण्ड आ ग्रेटार तिब्रालेण्ड जों जेसेबां तुबनाय चिन बुबागा नेतृत्व जों तुबनाय जों कक सिमि साया जों सामंबाय जों सामंनि बिसिनि जों फुनुंनाय जों तामको तुबिमान आनि बिसास दङ ताइसिनि 14 লক্ষ 15 লক্ষ যে তিব্রাস दं माने যতন একটা বিশ্বাস दङ बुबाग्रा सिबिन खरसा से लिडार बुबाग्रा सिबिन खरसा जेनि नेतृत्व चिन तिब्रासान थिनां जों गाहाम दिगे थाङै मानाय चिन जे डिमान्ड ग्रेटार तिब्रालेण्ड जों तुबि मानाय केबो तुबि माया खरसान तुबि मानाय चिन हानि बुबाग्रा जों पुइतमा तंनाय जों लास्ट फाइट ताइ 12 मास 13 मास जागा समय दङ जों बारबार साव दारा बुजियाखौ आं बर बुजनो चेष्टा खायो जों 2023 एमएलए मिस्टार ना बैसों लास्ट फाइट हिनिया 2026 दिल्ली संना थाङै दङ आमनिसे सिगां जों तामुके चिनि जे दिल्ली संना सिगां चिन तिब्रासान जों ताम थाङै लां मानाय जे चिन डिमान्ड केरा तिब्रालेण्ड जों बेके मानाय आबो जों लास्ट फाइट साव दिल्ली संना खांके हाइनस जों कमि जाक आफ्रो बर फाइ सुबायनाय चिनि बस पपुलेशन दं चिनि जों जे ताबुक 31% माने दं माने आबो तंला कमि थानाय चिनि विधानसभा सीट कमि थानाय चिनि जे मानथाय सकथाय आमरो कमि थानाय आबागै थानसा वन बयस कोनो देबार याग्रा करे जों थानजान बिसिं चिन बुबागा नेतृत्व जों थानसा दै लामा मा हिमनाय थानसां खाके जों बिसास दङ चिन पुति दङ चिन डिमान्ड जों ग्रेटार तिब्रालेण्ड तुबनाय हामबाय।